गोबां माबो मुनि गथ' खायबंगो चिनि जे तिब्रा सारकनि बिसिंगो हे गोबां मा बरक सालायमान खोनावता गजाक खाने रक बर थै थाइ गजाक थांमायका खि खा रक फन्टसे गजाक थांमायका नि साव हायपन गजाक खायमा रक याखार याखनि सावता आबो हाय बरक सानाय रनो नों ताम सानाय बंगद सिंतबा हामयाफारो যারা আদর্শনত্বই তংনাই বা বয়স্ক যারা তংনাই তিনি বাং কক সাই ফাयो ब्रक बाय जों जेसाफान फायतन जों चिनि गजाक जों याकाया दान थानाय 25 बছর सरकार फायमानि आबो करे जेबो जों उन्नति मांखा आनि नखरनि उन्नति मांखा आनि बसापति चाकरि मांखा बसक बसाप चाकरि मांखा आबो थानाय 5टा बছর बीजेपी आईपीएफ ti सरकार फायमा पारे किसुंगरिया काजि जोंते बंगन नाइरिया चिनि बामफ्रन मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी ताक्लाय कांग्रेस बाय जुदुङै बंगन और राज्यते रेखायना बगै जे कक ताबलायमानि आबन सबसे काहामुखा काजि जों नायो आगामी दिनाव जाहातेबो और राज्यनि बरक शांति समिति तंगयाकय बेकार युवक युवती बंगनि चाकरि मानथन संस्थानथन एवं जारा दिन मजूर खेत मजूर बंगनि तेब समूहथन एवं रेगा 200 दिन हाजिरा मानथन एवं 340 टाका बंगनि दैनिक मानथन आबरं साव ओंके सार को रेस्पन मानथन दाबनि नि जे आर्सिगात 24 कन्स्टिट्यूशन चंद्रगत जाति बुजाति अंशनि बरक आबरं दायो जे थानाय 5टा बছর जेबे ध्वंस खायका आबरं तेसार फिरकना नांनाय एकाय बामखननि प्रार्थी जतन जों जयजुक्त चेष्टा नानाय सारा राज्य बाक्सा श्री रामचंद्र केन्द्रबो नों प्रार्थी इंखा काजि हामजाल बायखा जनगण काजि नर जों विपुल बुते काबांगको बुफियाकय जयजुक्त खायना बगिनो जों सारा ग्राम एलाकाव नेनि ब्रिजेकबरा थेकारमगे चलाय खुनाय छात्र जुव जतन प्रचार हरबायखा आगामी दिनाव आशा खायो जों बहुत गाहाम मानयाकय जों जयजुक्त खायमानानो जनगण सेवा खायमानानो सिंगो नों सामानि खोनावता जाति उपजाति नरक तिब्रासा हियाकारि तांगै उपजाति हिन उपजाति तबो एकटा बरकनि सिनमुं याबो वानसाराव बसायमानुका गाबो तो बरबन्न सिनो डिक्शनारि रनाखि अंगे नरक तांगै तिब्रासा हिया जेहेतु सरकारनि लिस्ट तंग अतिब राज्य उपजाति हिनै सरकारनो घोषणा खायो और 19टा जाति गोष्ठी इंखा उपजाति कहते एससी काय तो बेस कयेकटा जाति तंग आमबगिना उपजाति हिंजागो एका एमने तो सारा भारतवर्ष जों आदिवासी हिसाबै परिचित एकाय अरवा 19टा जाति गोष्ठीनो जों आदिवासी आं तांगै सिंगा अंगाय अन समय नायदि बुमुंसाया अंगाय तो अधिकार माया जे कुनु पार्टी खलायफानो आमबगै आं सुङो तांगै ताम सानाय नों सरकारनि थाने जे आदिवासी हिंदै चित्तराज्य सरकारनि खाताय सिजाक करि माने तंग थिं आदिवासी किन्तु सरकारनि जे संविधान सिजाक तंग जे राज्यनि आदिवासी अब विभिन्न राज्य तंग तिब्रा करि अब किन्तु एसटी एससी ओबीसी हिंगाय और अधिकार मानो चाकरि मानो विभिन्न रकम सुजुग सुविधा मानो एवं सरकारनि कोटा फायो आमबगिना जाति उपजाति सिंमाहि